फैफिनलायबाय आरो लाइभआव दसे नागिर 1टा बाजिनि खैथा जाखो टाइमा 1टा 23 ए बाजिनि लाइभ दसे जिरायदों रावबो गैयैखाय नै बिथां उन्दुगासिनो गैया गेवासै मबाइला लगा गेवबाय माबोरै लग होदों बेलाय नङालै बिनि मबाइला जाव दानाबा आं माबासो नागिरदोंमोन Sam SSS protection Sam. Hello, all cat available. Welcome live member to garden. Hello, hello. Do you know here everybody man? Now people my heart necessarily. Sari laujोब्बाय नै दारिया लावजोब्बाय सिननो मोनाखै खानायबो लावजोब्बाय मेमब्रां जादों गेरेम गेले गेले अहानानै दा मेमब्रां दं आरो हेलौ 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 सोरब्रा मेसेज हरनांगौ हेलौ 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 This is the like video subscribe share to my channel okay नै बिथाङानो उन्दुगासिनो बिथांखौबो नाय नोङो मबाइल सेरगासिनो बे वेर हाउस आरो जोंनि गामिनि हाल सालफोरखौ नायो बोरैबाथार गामिफ्रा वेल ओइ फैफिनलायबायलै मा खबर आदामोन गैला मा खबर होननाया थांग'लाय लांबाय हेलौ होद नेट नाङाखैमोनलै फैफिनलायबाय 1टा 25 हेलौ पस्मिता नार्जारि हेलौ नेट नाङाखैमोन नै बिथाङा नैथिं मबाइल जिरायदों बे वेर हाउस आरो जोंनि ना बे वेर हाउस बेयाव आं जिरायदों बेयाव मोजां नेट नाङोमोन नांनायालाय दिनै मा जादोंथाय नेटानो प्रब्लेम होबाय थादों आरो दुखु गोनां बाथ्रा दुखु मोनदों नै बिथाङाबो नेट नागिरगासिनो बिथाङा नै र' नै बिथाङा बिराद नेट नागिरगासिनो आरो मोनाखै बुस्थुआ मबाइलफोरखौ गोजौआव दोनलायलांदों हटस्पट लादों गरमखाय बेयाव हाबसोनानै नायबाय थादोंमोन जोङो ओद माथो ब्लारसो जालायलांबाय हेलौ ओइथिं खामानि मावगासिनो लबार बागान बारि बागाननो अ न' एन्ट्रिनो मा वेर हाउस बेलाय रिलिफ कम्पानि दुखु गोनां जिउहा दोंसे मेथाइ खनस्रांसैलां नै बे फिल्म नायगासिनो फिल्मखौ सोनांसिगोनलै लोगो गैया बेखौथ' आं मोनथिखायो
बेखौथ' आं मोनथिखायो मबाइला मानो बार नाङाथाय माबा 100 खारो नालाय माबा 23 20 खारगासिनो नेट नाङाखैदां बाल बेना जायगाया बेना मबाइला मालिक दा बेना नेट नाङा नैबाल' नांगौमोन नेटानो बेना नैबे नों नैबे सोनारनायाव खुन्थायाव बेयावल' नाङोमोन नांला बेनिफ्राय नांलादां हेलौ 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 मा खबर नोंथांमोन रावबो अनलाइन गैया नामाब्रा सान्दुं गोसाखाय दुखु मोनोलै बिदिब्ला बेबायदि जानो नाङामोन नोंथांमोना नोंथाङा नै ओरैबायदि नेट नागिरगासिनो बेनि मबाइलखौल' खुलिलाय खुलिनो हागोन बायदि मोनदां होद गेमारबाय खाथ्रालै आङो बाला लकेवबाय try now अके भिडिअ नायना होना होमबानो जागोन बे नेटआ फाइ फाइनो माला I am the purple man मा डाउनलड जाजोबाखै नामा बे फुसवा खालामदोंमोन आं आयौ फुसपा थाबथादों दा जानाया नङादां इयो बुंफिनलाय हेलौ अल केट नाउ अल हरजागोन होनदों माथो ना ए सोर हरनायमोन दहाय बे मेसेज हरना होगोन आं नायनायखौ नोंनि नायनायखौ देखायदों जाव खोनाहैदोंदां मालै मालै लिरना हरदों नोङो नोंगो नायदों नायलाय नोंगो नायलाय हेलौ गुड मर्निं मा खबर आदामोन ओइ खबरा बिदिनोसै मोजाङानो बेबादिनो दङ नेट गैयैखाय दसे ओरैनो फैलाबायदों जेबो खामानि गैया गरमखाय ओरैजाय बे जाबाय नै वेरहाउस जोंनि खामानि मावग्रा ओरैजाय गामिनो एदो जानला मोनला दैबानाजों बुसोमजालाबायनानै बेयाव रिलिफ थानांबाय आरो पसमिता नार्जारि मालै जतिस बसुमतारि ना जेबो नङा दसे ओरैनो गरमखाय टाइम पास लादों बिथाङाबो नै नेट नायगासिनो ओरैजाय सान्दुं गोसाथारलै मोजां ना जायगाया मोजां बे जिरायनो नै बेयाव आराम सोनारनानै दं आरो जोङो खानायाबो गोलाव जाजोब्बाय दारिबो लावबाय सिननो मोनाखै
Hello. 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 Are live. Are live. जि हगा हक लाइभ होनानै एमबि फोजोबनोसै आं दिनै दसे 50% मेसेज फैदोंना फैयाखैलै डाइरेक्ट 90% फैसिनदां आव माइक्रोफन मुट 20 मिनिट जाबायलै बाला ओइ 20 मिनिट खालामसै atasnya oke oke bye जाबायलै थांसै